Guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे आंनि रिमल ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरनायनाय जाबाय। ओमफ्राय दिनै भिडिअआनो जाहैबाय गाइस बरपेटानिफ्राय माबासिम थांदों आरोना रौतासिम। ओमफ्राय मा मावनाय जायो एसे फुजाफोर नायना फैनि एसे बेरायनोसै। बेलेगाव थांनांगौ जों बुंनायखौ दा भिडिअ नायलांबाय थाबा नोंथांमोना नुलांबाय थासिगोन आरोना। नै जा एक्टरफोर दङ आंजों लोगोसे सानै। थ' जों दायो माबायाव थांबाय दं ट्रेन माबायाव स्टेशनाव। बेनो गाइस मोनसिगोन स्टेशनखौ ओमफ्राय जों थांबाय दं आरोना। ओमफ्राय ट्रेन गाखोनोसै। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोबा नायलांबाय थाबानो जाबाय गाइस। थ' लेट्स गो गाइस। मोनफैबाय आरोना स्टेशनाव नायनो हागोन नोंथांमोना। बरपेटा रोडनि स्टेशनाव दं आरोना। जों दायो टिकेट दानसै ओमफ्राय थांसै आरोना गाइस रौता फारसे। फार्स्ट टाइम दिनैसो जिउआव ट्रेन गाखोलांदों आङो। गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो गाखोफेरनो मोनाखैमोन आरोना। थ' दिन्थिगासिनो नायनोसै आरोना गाखोनानै। जों 10:30 नि ट्रेनजों थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय टाइम बारग'बाय। ओमफ्राय दा 11:30 नि थांसै गाइस। बिथांमोना फट' लागासिनो। थ' गाइस बेनो आरोना टिकेट दानग्राया। ओमफ्राय जों दायो दाननोसै आरोना। थ' गाइस जों दायो टिकेट दानखांबाय आरोना। ओमफ्राय 12:00 जाबाय। ओमफ्राय दासो टाइमा 11:00 जादों। 1 घन्टा जनांसिगोन आरोना गाइस। थ' नैफोराव दंखायो मानसिफोरा नेना दं आरोना नै। ओमफ्राय 12:00 जाबाय आरोना। नेनांसिगोन उपाय गैया टाइमबो जाबायना बेरायलाबायनोसै। थ' टाइम जाबाय। ओमफ्राय 12:00 थांनांगौ नेनो बाबायमोन नेनांसिगोन आरो माथो खालामबावनो उपाय गैया। थ' बिसोर बेरायना फैनोसै आरोना एसे गाइस। थ' गाइस दायो रङियाव फैबाय आरोना। रङिया स्टेसन। तिनथा लाजिग्रानो लाजिजोबोनो नै जोंहा बयस माखाया। थ' गाइस दायो थांसै आरोना। ओइ टाइमा खैथायाव दं होनदों? 3:50 दं। बे टाइमा गारि जागोन एकथा दासो एकथा 3:50 दङ। रङिया स्टेसन गाइस नायना नोंथांमोना नै बिदिनो आरोना। फार्स्ट टाइम दिनैसो रङियाव फार्स्ट टाइम एसे जाना फैदो जों। ओइ माबानो ओंखाम उखैबाय? रङिया स्टेसननि फिउ माखाखादों नोंथांमोना। बेयावनो बाइकबो साब्रां फैनो हागोन आरोना गोसोबा। आरो सिख्लाफोरखौ लाना बेरायफैनो हागोन जरा जरा बरिया। आच्छा नायनांगोन नोंथांमोना। दा बिथाङा बिराद एक्टर रङिया टाउननि रौता बागाननि एक्टरा। ओंखाम जाहैसै। ओंखाम उखैजोब्बाय सेस। रङिया जांसन ओंखाम जायो ओंखाम। उखैना उखैयाखै ओंखाम? लिंहरलाबायो खामानि गैया। एकदम माने बिदि होननानै आंथ' नों होना इउटुबाव आच्छा सबाय जानो एक्टर माखाया बेदर जानो बेदरदो नै एक्टर माखाया imigrasi लिंनालाय थादासलाय लिंनालाय दे Kena mani jiwa. Hotel lain lo arena mobil lain roy sedong bawa nama itu. Gila. Saya jeng nih Rongya tahun ni bawa jana sih anak kamu. Udah mungkin pre bicara mobil bayar na. Pre sasinya mobil tu kayak ese kamera berat top ni labun pre dah begitu. Jana sih anak. Hanya lagi ni jano jana sih. Ini mobil sih.
मोनफैबाय आरोना नै गाइस निरामिस फैसा गैया मालदार नङाना देनां मालदार जाबा जागोन साला ये दुख का खत्म नहीं होता बे गाइस जासाबबाय उपाय गैया अरे चलेगा So guys जाखां लोंखां फैबाय ओमफ्राय नै फट' खेबजागासिनो बिथांमोनहा जोंहा दायो टाइम जाबा थांसै आरोना ट्रेन टिकेट दाननानै फट'ग्राफार so guys जों दायो इयाव दानबाय आरोना टिकेट लोगोआ जों दानगासिनो ओमफ्राय ट्रेना थिनथायावसो दङ जाहैबाय ओमफ्राय थिनथायाव फैबाथाय थांसै आरोना गाइस नै बिदिनो ओमफ्राय नै इयाव मानसिफोर दङ आरोना सानैसो लाबाय बेसेला दं 10 थाखा बेसे बेसे नेनोलै सेस बालांजोब्बाय रङिया स्टेसनावथ' दाबो थांनायानो जायाखै ट्रेनाव गाखोबाय आरोना ओमफ्राय थांनोसै आरोना दखानसिम सोब मानसिफोर दङ फैसाबो दङ ओमफ्राय दसेयाव दं खैथायाव मोनहैयो नायनोसै ट्रेना जोंनिया थिनथायावसो गाखोनो नागिरदोंमोन ओमफ्राय सासे माबा थिनहरदों आरोना दायो दङ होननानै ओमफ्राय जों दायो होलांसै ओमफ्राय दा मोनहैबाथाय हेल' लोगोफोर आं दायो सिखारबाय आरोना मैया भिडिअ लानाय जायासै फुजायाव लानो सानदोंमोन ओमफ्राय ओमफ्राय दायो जों रुमाव दं लोगोनि रुमावनो बेयावनो उन्दुबाय जोङो हराव 1टा 2टासो बिदि फुजा ओमफ्राय बेयावनो उन्दुबाय ओमफ्राय मैया जोंहा बिथांमोना लटारि हमदोंमोन नै हांसो मोनबोदों ओमफ्राय हख्लाय दिगो जोंहा नै जायगायाव संना जानोसै लोगोनि रुम आरोना रौतायाव आरोना रौता कलेजनि जेरै सानजाहा फैबावनाय आरोना गाइस नै जोंहा बिथाङा बिराद सिख्लाफोर नायदों हराव सोर अलिलाय गाइस आं दा थांनायखौ देखायलांसै फुजायावथ' दिन्थिनो हायासै जोंहा बिथाङा गस्ला सुगासिनो गाइसना जाबाय बिदि आरोना रुमा बिसिना जोंहा गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामदावो आरो चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदावो गाइस स' गाइस जों मैया न'निफ्राय माबा सस मोनफैदों आरोना 7टा सस मोनफैदों रौता टाउनाव ओमफ्राय बिराद लेट खालामो आरोना ट्रेना रङियायाव बिराद लेट खालामदों आरोना गाइस जोङो रङियायाव ओरैनो 3टा 10 माबा 3टा 10 नङा 4टा 50फोरावसो गाखोबोनो मोनदों आरोना ओमफ्राय बिराद लेट जादों 7टायावसो मोनफैदों आरोना गाइस ओमफ्राय भिडिअखौ लागौमोन ओमफ्राय आंनि मानसिया गगा मोनदों नालाय गुजुनाय जाबाय थानायखाय भिडिअखौ लायासै आरोना ओरै मास्क टाक्स जाना थाबाय नालाय एसे भिडिअ लानाय जायासै guys, nggak lagi deh. Coba. Zai yang suami jangan bicara lah. Jangan nama. Coba Zai suami jangan bicara guys. Moजां अरजबालै लाय सोमखोर बिदिनो गानोमा मोजां अरजबाखै माथो सगायस मोनबाय थासै आरोना संबाय आरोना नै ओंखाम संग्रो जोंहा बिथांमोना हांसो फुननांगासिनो ओइलाय हांसोआ ओइलाय संगा खेला गेलेनो मोनबोगासिनोमोन आरोना बिथाङा जानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो मा होदों नोंथाङा आलु हागासिनो जों जा सारा होनांला जा बिथांमोना गेम गेलेगासिनो एक्टरफोरा सगायस आं दायो नै संनोसै आरोना सामब्राम होबाय आरोना नै गाइस आलु थबसि दंना जायखिया देग्रा आदा बेदर होबाय आरोना नाय जोंना थौसिया माबायदि थौसिया सिखासै गाइस बानलु देदों आरो नोंदों मोनजागा आगोलनि नोङो नेनो राखै मोजां दे ब्रा लासै लासै हो
देग्रायाबो नै थंगासे थंगायाव देदो गिलासाव नै जोंहा दा मोननाय लामायाव फैसिगोन आलु रानसिगोन हांसो बेदर हांसो लोगोफोर जों दायो रौता स्टेसनाव ओमफ्राय न' फारसे थांसै बायबाय खालामसै रौता टाउन माने स्टेसननिफ्राय बायबाय खालामसै आरो गाइस मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव गाइस आरो चेनेलाव गोदान एपिसोड चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय गाइस नोंथांमोननि सापर्टनि गोनांथिथार गाइस नोंथांमोना सापर्ट होबासो जौगानो हायो बेनिखायनो नोंथांमोना हायोब्ला भिडिअखौ माबाखौ चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो गाइस जों दायो थांसै आरोना ट्रेन नेगासिनो ट्रेना जोंना 3:41 देखायदो मेपआव ओमफ्राय दा खैथायाव फैयो नेबाय थानोसै गाइस ओमफ्राय दा थांनोसै आरोना दिनैनि भिडिअ बेनोमोन गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन गाइस नोंथांमोना इयाव बेबायदि रिल्स बानायनाय नुनो मोनगोन आरोना ओमफ्राय जोंखौ नायबाय थानाय नुनो मोनगोन जोंहा दायो इयाव रिल्स बानायबाय दं जों नायगासिनो गथ' गथ' जा बिथांमोना केमेरा लाखुमाबाय दहायनो फट' खेबखांबाय ओमफ्राय जों नायगासिनो गथ' गथ' रिल्स बानायबाय दं